फैनाङा मामि गैला गुब्रुजोब्बाय इसर खैजिमा हानदों नै लोगोफोर गुब्रुबोजोब्बाय बिदैया जि गिदिर गिदिरथारमोन नै हाननाया थख' जादिया गुब्रुबाय आइदै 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 आथिङाव जि अरखायो अरजागोन आब' ओं खननि र' साला दालाया गाबोखाबाय जोबनानै नै आयु मा होनदो गैलाहाय दंबावो इयाव मोनसे साजोबो हा ओइ नै गोथाङा र' इखौ खनग्रोनि थायो दालाया गाबोजोब्बाय नै लोगोफोर खननायासो दाना जाफबथारसिगोन इसर खैजिमाया बासा मोनसे नैबेयावबो आइदै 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 नैयावबो बासा मोनसे नै आयु नैबे बासाया आयै नै बिदैया माखासे थाबोलायदों नै आयै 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 दैयाव सेमब्र' आयु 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 अरफबजोबखायो ओरैबायदि खैजिमा नै लिउ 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 लिउनो खैजिमाया मासे खैजिमा दं सर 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 हाया आथिङा बाब्राबबाय थानांगौ खनबाबो आयु थखा थखा गोलैजोबदों नै आइदै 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 हा मोनसे नै लोगोफोर खैजिमाखौ बासिखांबाय आङो नै इसिबां मोनबाय बिमाखौ बासिजोबनो हायासै बिदिनो मासे मानैसो थाबाय नैयावहाय फिसा फिसाया नै खेरखायाव खैजिमाखौ एवहरनोसै लोगोफोर आं दानिया नै खैजिमाया बेनिफ्राय नै आङो जारि ओंख्रि माबा जारि ओंख्रिलायनो जारिखौ भाजि एवगोन बेनिफ्राय नैबेयावहाय सयाबिन आरो आलु ओंख्रि संहरगोन जारि भाजाखौ गेसाव एवहरबाय आङो नै साराया जा गोसोम गोसोमखा आंना नै साराया मोनजोब्बाय नै लोगोफोर आंना दाना ओंख्रि संनाया खैजिमा भाजि बेनिफ्राय सयाबिन आलु ओंख्रि जाजोब्बाय गासिबो बिदै थेब थेब एसेल' होदों आं बिदैखौ नै ओंख्रि गोजांबो दं नालाय दिनै साननि दहायनि नै थौआव दालि ओंख्रि दङ इयाव दालि ओंख्रि रुनाय बेनिफ्राय नै बेयाव माबा दिंखिया भाजिया जाजोब्बाय गासिबो दाना जानांसिगौल' लोगोफोर गोथाव गोथावनो जानोसै लोगोफोर दाना आङो ओंखाम खैजिमा बिदैजों जानोसै गोथावनो नारें एसे सेबस्रोना लानोसै आं खैजिमाखौ जानोसै दाना
गोथाव जादों बिमाबो मासे मानै थानाया खैसिब खैसिब गोथाव जादों मा जानो माखौ जानो आलुखौ जादो होमबा खैजिमा जानो नोंनि सना मानो गारखो इथिंजाय सनाया गगा मोनसे गारथिगोन जाना बिदिनो गसंना जादे मामि जारि जानोबा नों लानानै जादो आयु इयाव गाखोजाया जि डिस्टार्ब खानायलाय बाम जाथारसै आं हालालै ओंखामखौ आं बोरै जाबावगोन थाय ओमफ्राय गोथाव बरिया गगा मोनथारगारथारदों नोङो जारि एसे दिंखिया एसे ज' लगायनानै जाबाय आङो गोथावथार जादों इयाव गाहायाव गारदो दे आलु नांगौ नि आलुखौ जायो गोजांसो नैयो गुदुं दहायनि ओंख्रिसो इयो साननि नों आलुखौ गोथाव मोनदों मामि जि गोथाव जाखादों खैजिमाया सानैल' नालाय एसे बुरजा बुरजायैनो जाबाय गथ'फ्रा सानैबो बाबुआथ' जायासैनो एसेबो रानिया एसे गरसे गरनै जादों बिथिंजायसो लगायहैजोबबाय नोंनोबो जाखांखानानै सेसहाय थांदो पापाजों सना आखिथिंजाय जाबाय नोङो जोंना सनाया आखि आगदा जानो रोङो फारनैथिंबो जायो मा मामि नोङो बरिया गोथाव इखौ थांदो पापाजों सार लांफैदो रानिया अबेखौ सयाबिनखौ नों ओंखाम जाखांखाबाय सना थांदो थां दे मामि दे जा गोथाव खोलैजोब्बायलै आंनाव सार लांफैदोलै आं हालालै गेलेबाय थाबाय ओंखामखौ जायाबो अबे थांदो थां पापाया मबाइल नायनो थिनो थां
그렇게 달아. 란 양감 걸렁 저 배는 진짜. 반려가 사달라. Cái gì mà cô phộp ra cháo có tô hôm nay nhỉ gật thấu ra các bạn, gật thấu mình ra các bạn. Thì bây giờ phộp khá được ngày trên cùng sẽ giá có thô ra đừng xem nè. Ôi thật cực kìa. Nó đừng ạ. Mình đi mana hana ladum nang. Mình chỉ cần ra giúp này kệ. Narin kok. Cứ khi nào ta sara mưa nèo bara cứ khi ra. Nè mưa sang nung ana lên khai nữa. Đi xe lô dàn chăng à. Mustillah. Sao không được lại? ओंखामखौ बेखिनिखौ जानो हाला आङो उदैया बुंबाय ओंख्रिखौबो बिराद जाबाय नालाय आङो भाजिखौ बिराद जाबाय खैजिमाखौ बुरजायैनो जाबाय भाजिखौबो बिराद बुरजायैनो जाबाय आङो नै जारि भाजाखौ जारि भाजायाबो जि ज्रेम ज्रेम गोथाव जाथारदों दिंखिया दोंनै दोंथाम होनानै आलौस्रोनो सयाबिनखौबो जाबाय ओमफ्राय ओंख्रिखौनो एसे बुरजा जानाय बायदि जाबाय नालाय उदै बुंखाबाय ओंखामखौ आं बिराद उखैनायखाय एसे जानो हागोन बायदि बांद्राय लाफ्लांबाय आङो ओंखामखौ जाजोबनो हालां खैजिमाखौ जाजोबनोसै आं गोथाव मोनदां
बरिया गोथाव गोथाव जाथारदों 마미 안 자खांजोब्बायानो सना आंनि जिउ खैजिमा जागौमोन सना गैलाना आं जाजोब्बाय आं जाखां दे माने र' दै सनु इदि होनलायदोंमोन रानिया ओंखाम जाग्रोनायाव जाला आं भिडिअआवसो जानोसै होनलायदोंमोन आंजों बेनिफ्राय भिडिअआवबो जाफाबावबाय आरोना एसे मा मोनो आंजों भिडिअ जाफाबाय थायो जोंहा मामिया सुमा बाय बाय पापाजों थांदो दे मा आंबो थांसिगोन आखाइ सुनानै दे रुनो उन्दुनो जाखांजोब्बाय लोगोफोर दानिया आङो दिनैनि भिडिअखौबो आङो बेखिनियावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ आरो लोगो मोनफिनसिगोनलाय बेनिफ्राय लोगोफोर आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदानबा साबस्क्राइब खालामनानै होदो भिडिअखौ लाइक खालामनानै होदो आरोना अननानै बेनिफ्राय जाय नोंथांमोनहा आंनि चेनेलाव साबस्क्राइब खालामखानाय बयनिसिमबो थेंक इउ स' माच आंनि गोसो गोरबोनिफ्राय बाय बाय